जाबाय गालानि फिसा थाला माइरंखौ सोर जाहोदों माइरंखौ सोर जाहोदों बेरेद फुंजानो सोरां मारैनो दिंखिया बिलाइजों जारिनाय बायदि जारिबाय थायो एसे सम उसुखुनो दोना थिग बेबायदि डायलग आरो थारमाने दा गिबियावनो आंनि एस अफिसियेल इउटुब चेनेलावहाय नोंथांमोनखौ बरायग्रोनाय जाबाय स' नोंथांमोनाथ' सारखौ सिनायखायो जाहैबाय दा गिबियावनो सारखौहाय गावनि इन्ट्रडाक्सन होग्रोनो थाखाय आं खावलायनाय जाहैबाय आरो गोजोननाय थाबाय आं दा ओरैनो बर्थमानाव आयराखि थियेटाराव दङ ओरैनो आङो एक्टिं खालामदों ओरैनो देग्लाय बोसोराव भाग्य मोजां डाइरेक्सन खालामनोबो मोनदों डाइरेक्सन दा बर्थमान देग्लाय बोसोराव खालामदों उनफोराव बेफोरबायदिनो मोनलांगोन बायदिखौ सानदों बिदिनो रायज्लायनानै मोजां दा नै जों माबायाव गाबाय दं मंगला जरा क'क्राझार डिस्ट्रिक्टआव गोग्लैयोनो बेयाव फैनानै मोजां मोनदों मैयाबो हराव मानसियाबो एसे जादों जायाखै नङा मोजां मोनदों आरो फैनानै मोजां मोनदों सारनि मुंखौ खोन्थादो आरो जायगानि अबे आंनि मुङा जाबाय सानेस्वर बर' जोंनि गामिया जाहैबाय आंनिया बरफुलसुगि थांगा बानायनानै गरेस्वर डिस्ट्रिक्टआ बाक्सा गोलैबाय बेनिनो दा साराथ' माने फोरोंगिरि फोरोंगिरि देग्लाय सिट मोनबाय आरो सारा आगोलावहाय बे थियेटारावहाय एक्टिं खालामबोखाबायमोन नामा आं दिनैसिम थियेटाराव एक्टिं खालामनाया मथा मथि 30 इयार्स जाबाय 30 इयार्स जाबाय ना माने मायाव थियेटाराव एक्टिं खालामखो ओरैनो फार्स्ट थादों आङो फिसा थियेटार दंमोन आं देलायस्रि थियेटाराव देलायस्रि थियेटाराव मथा मथि 6-7 बोसोरसो थादों बे फैनानै गेजेराव आं सोरां मन्जु बोसोरसो थादों थानानै बार'लाम्फायाव 7 बोसोरसो थादों बिदिनो ओरैनो जोङो नायजाब आफादाव बहुद थादों आङो थानानै आरो बे सानजारां होननाय थियेटारावबो थाबाय बे क'क्राझार चिरां डिस्ट्रिक्टआव मोनसे थियेटार ओंखारदोंमोन फिसानो गैया मा खालामनो बर' थियेटार बहायबो थाबाय थानानै आं सोरां मन्जुआव थाफिनबाय आरो सोरां मन्जुनिफ्राय आरो नेक्स्ट बास्लायनानै जोंनि बे बाक्सायावनो थियेटार मोनसे ओंखारदोंमोन आर'नाइ बे आर'नाइ गिबि थियेटार बोसोरावनो आंबो दंमोन बिनि उनाव फैनानै आङो सोरां मन्जु थाफैफिनबाय सोरां मन्जु थाफैफिननानै बेनि उनाव आरो जेब्लानो बे आलायारना गोदान स्टार्टिं जादों खुलिदोंमोन दा आलायारन थियेटाराव सोलिबाय दं आलायारन थियेटारा 5 बोसोर जानायावबो आंबो थादों थानानै बेनि उनाव आरो आं नेक्स्ट नै सोरां मन्जु फैदोंमोन थांनाय बोसोराव सोरां मन्जु थानानै देग्लाय आयराखि थियेटार गोदान स्टाइलाव थाफिनबाय गोजोननाय मोन्दों सारखौ लोगो मोननानै ओमफ्राय खुब गोजोननाय मोन्दों साराथ' गोबां थियेटारावहाय खामानि मावबोबाय आरो नैबे दा साराहाय रानिङाव दं आरो माने आयराखि थियेटार बेयो मेनेजारा पामफुलि गयारि ना ओमफ्राय सारा आगोल जायनाखि थियेटार बेयावहाय मा एक्टिं खालामनो मोजां मोनो माने मा रलाव खालामबोआमोन सारा आंथ' अनेक रल खालामबोबाय जेरै आगोलाव आङो जेब्लानाखि बै समाव आंनि महरफ्राबो एसे बेलेग नालाय फिसामोन आं आगोलाव ओरैनो एसे बडिफ्रा माबाबाबो आङोथ' आगोलाव मेल रलखौनो खालामबोदोंमोन बार'लाम्फायावबो सोरां मन्जुआव आं मेल रल खालामाखै दा सोरां मन्जुआव आङो ओरैनो माबा जि एक्टिंखौनो होयो आरो सोरनिबा बिफा होबाबो बिफा खालामो सोरनिबा बिदा खालामबोबाय सोरनिबा ट्रेजेडि दा आं कमेडिनिबो खालामबोनाय जाबाय कमेडिबो खालामो आं दा नै नाटकआव मैया जों थांबाय बे फाखनाव आङो बोराय कमेडिनो खालामबाय दिनै दाहायाव जाबाय आं दिनै एक्ट्रिसनि बिदा जागोन पुलिस थारमाने सार मैयाहाय साराथ' कमेडि माने सारनि एक्टिं नुबानो मा सारनि राव खोनाबानो माने मानसिफ्रा ओरैबायदि मोजां मोनखायो आरोना सारा बेखौहाय माने ससेहाय नोङो गोसोआव थानाय जेनाखि डायलग बा एक्टिं बेखौ सारा खालामनो हागोन नामा दाथ' खालामनो गोसोआव थाबाङाखै थेवब्लाबो थारमाने नैयाव थानानै एक्टिं खालामनायजों आरो बै जौस्राङाव गाखोनानै एक्टिं खालामनायजों एसे जुदा जायो आरो माने ओरैनो रावजों आरो सार रावथ' खालामनो हायो जेरै दा आं मैयाबा मा रलखौ खालामदों दा बा बबे मोनसे रलखौबा मानसिफ्रा मोजां मोनो जियानो जाबाय आरो बे मोनसे डायलग दङ जेनेबा आं देवानि नालाय न'खर गामि बयनिबो न'खर गिदिङो नालाय गिदिं न'खर थारमाने बिसिया थारमाने सानफ्रोमबो आंखौ माने सुख दोना आरो अयथासार खालामो माने सानफ्रोमबो गिदिंबाय थायो नालाय न'आव मा दं मा गैया थारमाने बेफोरनि जेबो उदिसखौ लाया बेखौनो बुङो आरो
थारमाने मियानि डायलगा जाहैबाय आं जाबाय गालानि फिसा थारला माइरंखौ सोर जाहोदों माइरंखौ सोर जाहोदों बेरेद फुंजानो सोरां मारैनो दिंखिया बिलाइजों जारिनाय बायदि जारिबाय थायो एसे समाव सुखुरु दोना थिग बेबायदि डायलग आरो थारमाने दाने न'आव थाब्लानो दाने फुंनिफ्रायनो थारमाने थांलायनोसै बहाबा देवानि माबानो खालामनो थांलायनोसै होननानै बिसिया रायो आरो बेबायदि एक्टिं आरो मैयानिया सारा माने ओरैबायदि कमेडियान खारोना माने बहुत इन्टारेस्ट फालिफ्राबो मोजां बिराद मोजां मोनखायो मानसिफ्रा बुङो आरो नुनायाव बेखौ बेफोरबायदि खालामनो हाया होननानै सानो किसुमाना आं जेब्लानो जिता जौस्राङाव गाखोनाय लोगो लोगोनो आंनि जिखिनि गोसोनि साननाय जा माबायदि खालामबा मोजां जागोन माने बेफोर गासिबो आंनिया माने दै बोहैनाय बायदि बोहैबोबाय थायो आरो लासै लासैनो बिदिनो आरो माने थियेटारावहाय माने एकदमबारे स्टेजावहाय माने एक्टिं खालामबाय थानाया बहुत खस्थ'खा बेखौथ' बयबो मिथिखागौ माने सारमोना नाथाय बे खस्थ' एकदमबारे सारमोनखौ खस्थ' गैयि बायदि बानाय नुयो आरो ओरैबायदि एक्टिं माबायै थाङो आरो बिसोरना रानिं सिस्टेम माने जों बायदि नर्मेल मानसि बानायनांगौआथ' बहुत खस्थ'आथ' सारमोना सारा अबेनिफ्रायबा सोलोंनाय ना गावनो हारसिं सानखांनायमोन एक्टिंफोरखौ एक्टिंफोरा आगोलाव आंबो रोंखायामोन आङो दा सासे आंनि जायबानोखि फार्स्ट फोरोंनायमोन बे फोरोंनाय दा बे जोंनि माबाया जाबाय आंनि गुरु जेनेबा फार्स्टआव माबानाया जेनेबा जों गपाल रामसियारिमोन बिथाङाबो एक्टरबो जाहैबाय बिथांनियाव आं फार्स्टआव एक्टिंखौ मोन्दों आरो बेजों थाजोबनानै एक्टिं मोनोमोन आंनिफ्राय निजा जोंनि बर' गेजेरनि सासे मुंदांखा डाइरेक्टर जाबाय गोबाव बोसोरसिम नै देग्लाय बियो 49 इयार्स दं 50 जासिगोन बे जाहैबाय पद्मधर बसुमतारी आदा पद्मधर बसुमतारी आदानिफ्राय आङो किसुमान माने माबाफोरखौ नाटक फ्ल'फोरखौ आं फ्ल' खालामबाय बिथाङा आंखौ डाइरेक्सन होदों डाइरेक्सन होनायजों आं बिनि एक्टिंजों आंनिजों माने एसे गोरोबनानै माने बे ओरै देखायबा आंनिया ओरै मोजांसिन जागोन नामा आं गोसोआव सानखांनाय फैया थेवबो डाइरेक्सनखौ बिनिफ्राय लादों आरो दा पद्मदाखौ गुरु होननानैनो सानना लायो बिनिफ्रायनो आं जिहेतु रोंबाय दिनैसिम रोंखांनानै नै देग्लाय बोसोरसिम आं दिनै बिदि माने फोरोंगिरियाव मुं मोनफैनाय लासे पद्मदाखौनो आं गोसोखांनानै थायो आरो बिथांनिफ्रायनो आङो किसुमान माबाफोरखौ बिथाङा कमेडिखौ बारा एसे हायाबाबो माने खुगाजोंनो बुंना हरोमोन आरो बेखिनि एक्टिं खालामनाया आंनि गोसोजोंनो ओरै खालामबा मोजां जागोन ओरैबा खालामबा मोजां जागोन बेखौ आं गावनो गाव फ्ल' खालामनानै बेसिम दा बर्थमान सफैदों आरो थारमाने गोजोननाय थाबाय सारसिम फोरमायना होनो थाखाय नोंसिनि सिगाङाव माने ओमफ्राय सारनाव मोनसे कुइसन माने नैबे जोंनि फुटबल जरायाव फैनानै सारा माबायदि मोनदों आं बहाय फैनानै बिराद गोजोननाय मोन्दों देग्लाय थांनाय बोसोरावनिसाय देग्लाय मोजांसिन गोजोननाय मोन्दों मानो होनबा थांनाय बोसोरावबो आं सोरां मन्जु फैदोंमोनब्लाबो बारा एसे आङो माने जायगाफोरखौ सिनायामोन देग्लाय फैनानै गोजोननाय मोन्दों आरो मैयाबो मानसिबो जानाय नुनायजों आसा खालामदों बिदिनो आरोबाव बिसोर प्रबजरायाव रायजो राजा अनसायफैनोब्ला उनफ्राव आरो फैबावनानै जों मोजां देखायफिननो हागोन बेनिफ्राय आंनि मिजिं थाबाय आरो साननाय होमबा सारा खननै जाबायना प्रबजरायाव सफैनाया आं खेबनै जाबाय नै देग्लायजों जोङो प्रबजरा जानानै सारखौहाय बरायो आरो दा भिडिअखौ बेखिनियानोसै गोजोनथों गोजोननाय